खुलुमबाय सुनाफोरानि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जिउ फरायनाय महर लासिनाफोर थामुखै इनिफ्राय ब्लगखौ फोजोबबाय स्टाइल मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय ब्लग बानायनायानो जा गोबाव जाबायना बिमायाबो देहा सुख गैया फिसाजों लोगोसे फिसाजोना बिमानावफोर फैदों आरोना ओमफ्राय अब्लाबो स्कुलाव लानानै फैबाय दिनैहाय सोबायबो सोनाया ओरै दङ नै बिहामजोआबो आंना फाथालसे खांनाया बियायंनो माने लेखा बख'दोंमोन लेखा बख'नायाबो ओरैबायदि फैसा लाथु लुथु आरोना 5 थाखा होथ'बाय आं बेनो लेखा लाखांबाय आद्राखौ आरो लाफिनथारगोन आं मिन्थिया आरोना ओरैबायदि समस्या स्कुलनि गेटआवनो दङ ओमफ्राय 1 घन्टाल' नालाय मा खालामनो न'आवबो थांजाया ओरैबो फैजाया गाबगु खुगुआथ' चालु जोंना जि मोजां गाबा होननानै फैनायमोन दा बेनि सिगाङाव एसे ब्लग लानानै दोनदोंमोन सुनाफोर बेखौबो नोंथांमोनजों आं दाजाबहैलांसै आरोना हे भगवान दैयारिथ' जागासिनो दङ जाबो तो कैसे लग जाया है गम पाबो की अवस्था हो दे जादो दे नों पास्ता माखौ गाइखेर गैला लोखि आयो आदानिखौ लादो एसे दे एसे हरदो बाबा दे एसे पानि मिक्स गाइखेराबो दे हामबायसै दे पास्ताखौ जायाना नोङो मा दे बेखौनो जादो दे ओमफ्राय जानानै देलायनोसै ना सनाना स्कुलाव बुजाया जाया जाबोथ' कैसे मा होनना बुंबावनो हा मा बुंनो नागिरदों बियो जादो दे जादो मा जाग्रोदो थारमाने टिफिना जाहैबाय मा पास्ता आरोना बे आन्दा बयल लाङो जाहैदों ओमफ्राय उन्दैनि जादाथ' 1 घन्टाल' नालाय माबा मोनसे हरनोसै आङो जाग्रा दखानाव बायनानै ओमफ्राय एसे रेडि जानोसै नानि होननाय लोगो लोगो जुथाखौ मैला नामा नायहैलाय होननायाव मैला होननानै बुस्रिलायदों आरो गावनो दा स्कुलावसो मा अबस्था जायो आं पात्ता गैला आरोना सुनाफोर जायखिजाया रेडि खालामनानै लागोनसै आङो ओरैनो हर आंखौ नोङो मा नै टिफिना ओमफ्राय जेंगाव सिलायाबानो जानाङा दाना जेखौ बिदों बेखौनो होनांबाय महा समस्या नों खेवनो हाखागोन ना मा टिफिनखौ खेवनो हाखायोना हायो हानायालाय बिदाखौ दोननानै खेमसेनो ओंखारनानै फैफाखाबाय जोंबो आमा गाबखाया दा गाबा ना बायद'जों मोजां आखाइ मानो थां दे आं नेबाय थागोन थांदो होमबालाय नोङो बेनिफ्रायनो गाबनाय ओमफ्राय आङो न'आव थांबा बे घन्टायाव मा मावहैनो नालाय ओंखायनो आं बेयावनो एसे थाबायनोसै आं सुनाफोर एसे 2000 स्टेप खालामनो नाजानोसै आङो ओमफ्राय मा होनना बुंनो दा लोगोफोरजों थाबाबो थाबायनाया स्ल' मसन जागोन ओंखायनो नांला आं हारसिं सिबलालायनोसै आं जायखि जिखि बुंदोला होननायसो जानोसै बिदिनो आंना लोगोआनो एरनो रोंला होननायसो जानोसै बेहाबो न'आव आलासि फैनो नागिरदोंनो ओंखायनो थांनो नागिरबाय आरो बेजों थांफाबाबो दानो मा होनो साहा लोंहैनाय माबा लोंहैनाय जसोनानै थानाय जाहैगोन ओंखायनो नांला हारसिं एसे सिबलानोसै आङो बावनो आरोना थाबायनानै न'खौनो मोनलायसिगोन आङो एसे न' फिसायावबो हाबनानै फैनोसै आङो दहाय आथुर बिथुर हास्लाबाखै आरोना ओमफ्राय दै गिलासबो लोंनानै फैनोसै आरो माथोबाव ओमफ्राय मानसि होननानै सानबा आंखौ फाबसनांगोन आरोना जि मोजां रुमाव सफैलायबाय आङो एसे रुमाव हाबनानै दै लोंसै एसे सिबसै होननानैहाय साबिया स्कुटियाव दङ स्कुटिखौ गारना फैबाय उफाय गैया थ' उल्टा आरोना जेबो लसबो गैया थांफिननायनि थांलाय फैलाय खालामनायनिबो माथो खालामबावनो मानसिया उसुा बदा जाबायबा आंबो आरो सिङाव हाबबावलासो आङो खनसेनो माबा खामानि गोसोखांबावबायसो रुमावबो थांनो हानाय नंला नै साबिया सिबाय बेयावनो लिलुलु गोलैसोनानै दङ ओरैसो दावखोबावनोसै आं येस आं खदमथलायावनो होसो फैथारबाय आरोना मोनफैबायानो आङो बारा समाय नाङासै सिबलानायखाय ओमफ्राय थाग थिग थेलायाव लाबोनाय मोननायखाय लाखिबाय आंनो थाइबें आरो जिंखा डाइरेक्ट बिबाजैनि रुमावसो फैबाय जोङो आयै नों गाबबाय थादों ना मादों नों गाबाखैमोन मा हो फार्स्टआवल' मारै आं नोंखौ नेबाय थादोंसो दा गेजेर आं फैयैखायसो गाबफिनदों नोङो आदसा गेजेराव गाबाखैमोन होनदों होननायालाय आंखौ नुदोआसै नालाय रौ गाबनाय मोदैजों मोखांजों गुंग्रायजों हेरबेनाबो आखाइयाव बेग आखाइयाव दै बथल आखाइयाव मा होनना बुंबावनो आरो जारलासो दे फै बाजै मोनाव फै बाजै सासे आइदि होनदों नायहैनो फैलाय
थारमाने जोंहा ओरैहाय लालियाफारानि आरोना बिहामजो सासे आंहा बिहामजो जायै सोमोन्दों माने बेहाय बिहामजोनि बिजावजालि लोमजादों आरोना मानसिया ओमफ्राय जाखांबाय अपारेसना ओमफ्राय दा बिजावजालिनि रुमाव दंथ'यो नालाय बेखौ आंबो दानिसो बेयाव दं होननानै मिन्थिनायखाय एफाजोंनो नायबाय आरोना ओमफ्राय आंबो हस्पिटालावसो दं सानबाय थादोंमोन जारलासो लोमजागिरिजों दसे रायलाय होनलाय गोबाव जाबाय जोङो मा बुंनो मानसिनि जिउ मा बेमार जायो मा मायो सिंफ्राव साफ्राव आयै आयै भगबान खोनाफेरिसो आरोना केसानो मिन्थिफेरि खोनाफेरि खोबानोथ' थांसै जोंबो ओंखाम सङाखै आंहाबो बहुद देरि जाबाय सफैबाय बिमा फिसा रुमाव जोङो आइदै मालाबो आंना बेफोरसै आरो जानाय आदारानोसै आरो बे बुहुमाव जेबो गैला एसे सामब्राम एसे काबुलिबुर एसे बुट लानानै फैबाय न' टेनसनसै माला गाबहोबावनांगौ जाखोलाय जायफ्राव गुजुनायाबो एसे दंबावो आरो मेगन थाइसेयाबो मोख्रेब जालायनाय ओरैनोबा गाबनानै मोखि खिलायो आरो खम समयसा खानाया खेवदो सायो लबार गोजायानो बबाव दोननानै बावखो आं बायनानै लाबोबायथ' नोंनो लबार दङ लाबोदो आं गाबोन खानांगौना र' लायनो नों बिदि गाबबाय थानो नाङा दे सना दे बोखि दे गाबबाय थानो नाङा गथ'फोर नायनोसैलाय मालाय बेलाय माथो नों मोननैबो खानो हागोन एखमबा हवाइटबो खालामनो हागोन एखमबा रेडबो खानो हागोन जागोन खानायानो देहा मोजांबा सिननानैसो होगौमोन आङो पार्लारावबोथ' सिनै जाखाया बिमायानो सिननांसिगोनलाय आरो उफाय गैया दोनदो आराम दोनसै आं गावनो लानानै गोमा होयो होदो दोनसै सना आं होदो दे आं गथ'खौथ' लागायनोसै बुरिनाबो उदैया अरा नङा ओरैबायदि अरबायना दहाय फुङाव फिसालानि दाउदै दैसे हरनाया बेयाव दैसे रुफा खादोंमोन बेखौनो जानो सोलाबाखै आरोना दहाय जानो साननायाबो मालाय साबिखौनो लाबोनो बावलायोबा सालानिसो लकेल नङा जाखिनि लाबोदोंमोन स्राय सोनानै लाजोब्बाय आंहा नै गाबोलिबो आधा केजिबासो 40 ओमफ्राय नै बेहायसो दंखायोमोन सिन्था गैया आहा ओमफ्राय मिनिनानै थैगोन नै गोदि मोदि मैया बेखौनो सोमनानै दोनबावदोंमोन आं माने आं आदारा बेखौनो जाबावगोनसो आरोना ओमफ्राय आरो भिडिअखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो बेखिनि आंना दिनैनि जिबना जालामाथा जाब्रा जाब्था थांलायबाय आरोना 11ता 12ता बिदिनो जालांबाय आं दा ओंखामफोर संनोसै ओमफ्राय ब्लगखौबो दोनथ'नोसै गगा मोननाया दाबो हामाखै आंहाबो माने गगा मोननायथ' नङा ओरैबादि जबरदस्त लोमजादोंमोन आं रुसुनाफोर दा बुंसैयाना ओरैबादि थोद गोजांनाय लोमजानाय खम्बल गिदिरखौ लाबोलायनाय आरोना ओइ गोदो फिसा डिलिभारियाव थालांनाय बेमारा बे जाखांदोंमोन आरोना आंना थोद गोजांनाया खम्बल जोमनानै उन्दुबाय ओमफ्राय अखानायै बोरैबा हारसिंनो स्र' मोननानै मुलि जानांलायासै आरो मुलि लायखानायबो गैयामोन फिसाजोना मुलिया चालु जागासिनो दङ थ' बेखिनिखौनो जायफोरा फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच